नायदो लोगोफोर वेलकाम टू भिलेज ब्लग अजय चेनेलखौ लाइक अन साबस्क्राइब खालामनानै होदो बेल आइकनखौ थुना होदो दिनैनि भिडिअआ नायदो लामाया बेसेबां बरिया इन्टारेस्टिं भिडिअ आरोना नायलांबाय थादो नै हाइवे बियो नेशनेल रड बियो दा गारिखौ एसे स्पिड सालायबाय 47आव सालायदों दा मानो होनोबा अखाबो फैगासिनो दङ एसे स्पिड सालायनोसै लामायाव अमा दखान नुयो नामा नायलां बरियानो अमा बेदर बायना लांनांगौ दिनै नायदो बिराद इन्टारेस्टिं जायगालै हाइवे बियो आं दा मोनसिगोन माबाखौ एयारपर्ट हाइस रड गोजौखौ मोनसिगोन आरोना होमबाना माबानोसै आङो थांनोसै बरियाखा लामाया फ्रि दै बेयाव लोगोफोरा एखेबारे फ्रि लामाया फ्रि गोजौजोंसो जाखोना गाहायजों जाखो गाहायजोंसो दै ओरैसो थांनांगोन लामाया गोजौजों नङा गोजौजोंल' मोनगोन औ चेन्नाइ होलांगोन बे लामाया गोजौजोंबा गाहायजोंसो जोंना गोजौजों चेन्नाइ थांबाय हायद्राबाद थांबाय नै माथो टाउन गोलैहैबावनानैसोमोन आदसा लामाया बेनो आरोना होमबाबो गाहायजों थांनांगौ आरोना बे लामाया खिन्थु ट्राफिकसो जाखो ना माखो जायगायालाय गोजौआव नै दैफ्रा गाज्रि बिदियाव गारिखौ बरबाद खालायखायो बिदि ट्रेकारा बिजोंबो नंबावा होमब्ला गोजौजों आरो मोनसे मा लामा दं बिजोंबो थांजागोन खोमालै बा बे ओरै इउटर्न खालायनायसो बेयो अखाया ओरै होदों खोमालै नै दैया बरिया सिखादों ओरै होख्लायदों जानो हागौ अखाया मोजांनो 51 किल'मिटार दंबावो दाबो 51 न' मोनहैनो डिसि अफिस नैबे डिसि अफिस डिसि अफिस लिरना दोननाय दंखायो डाइरेक्ट आदार्स कलेज रडजों थांनांगौ दै जोंना लामाया लोगोफोर नायलांबाय थादो लामाखौ आदार्स कलेज रड नायनि माबायदि जायो बे आदार्स कलेज रडआ बेखौ होमबाना